हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बे आपडेट भिडिअनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, जिबि क्रिएशन बेनारजों दिहुनजानाय गणेश बर' बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय लोगोसेनो डाइरेक्शन खालामनाय बे बोसोरनिनो फैनो गोनां बोसोन मुंनि आबुं बर' सावथुना सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामजानो थांगासिनो दङ। बे सावथुनावनो गाहायै फाव खालामदों फावखुंगुर omprakash खेरखातारि, फावखुंग्रि प्रियंका लाहारी, लोगोसेनो जेसास खेरखातारि, उत्तम बसुमतारी, रुबुल बर', माइकेल करबी आरो गोबां फावगिरिफोर। लोगोसेनो बे सावथुननि टिजारखौ बिथांमोना जिबि क्रिएशन चेनेलाव हगारनानै होबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दासिमबो नायथ'वाखै, नोंथांमोना जिबि क्रिएशन चेनेलाव थांनानै बोसोन सावथुननि टिजारखौ नायहैनो हासिगोन। बोसोन मुंनि बे सावथुनखौ जायफोर नोंथांमोना दिन्थिनो होननानै सानबाय दङमोन, नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हासिगोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, WWE नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे दुखुनांथाव खौरां। थांनाय 24 आगस्ट खालाराव मुंदांखा WWE गेलेगिरि, जायखौ जों ब्रे वाइट मुंजों मोनथियो, बिथांनि गुबै मुङानो जादों वेन्डाम लरेन्स रटुन्डा। बिथाङा बै 24 आगस्ट खालि हार्ट एटाकजों थैदों होननानै खौरां मोननाय जादों। बिथाङानो जादोंमोन ब्रुबिली, फ्लरिडा, इउनाइटेड स्टेट एबा आमेरिकानिमोन आरोना। थैनायनि सिगां बिथाङा कभिडजोंबो नाख्रेबजानानै दंखायोमोन होननानै मोनथिदों। बिनि उनाव हामखांनायनि उनाव 24 आगस्ट खालि बिथाङा हार्ट एटाक जानानै रुंसारि जालांबाय। बिथांनि थैनायखौ बुहुमनि दाब दाब जायगानिफ्राय दुखु मोननाय फोरमायहरदों। लोगोफोर, जोंनिफोराबो गोबांथारानो WWE नायनानै मोजां मोनो। बेनिखायनो एसे लेटैबाबो बिथांनि खौरांखौ फिन लानानै फैफिनबाय। लोगोफोर, दायो नेक्स्टआव सावरायगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि, मोनसे समाव बयजोंबो अनसायजाबोनाय बिथां जनाली बसुमतारी। बिथांनि गोदान चेनेलखौ जानो हागौ नोंथांमोन गोबांथारा नुबाय आरो गोबाङा दासिमबो नुथ'वाखै जानांगौ। बिथाङा बावैसो गोदान चेनेल खुलिबाय। लोगोसेनो बिथाङा गावनि चेनेलाव मोननैसो ब्लग भिडिअबो हगारनाय जाबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांखौ मोजां मोनो, नोंथांमोना बयबो जनालीनि जिउ मुंनि चेनेलाव थांनानै बिथांनि भिडिअसफोरखौ नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो दिनैनि सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।